खुलुमबाय आंनि रिगि रेगां इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। कभिड-19 नि भेक्सिन लानो होननानै मैयासो लाथारमारबाय आरो। ग्रुप जालायलायनांगौनो, लाइन थालायलायनांगौ। दसजन ग्रुप सुयो। सानसेयाव 100 जननि फैयो आरो बिजियाहाय। ओमफ्राय दसजन ग्रुप लानानै थुजानांगौ जायो। ओमफ्राय नै जों गामि खाथिनि कारिगाव मडेल हस्पिटालावहाय थुजानो थांदों आरोना। जों गासिबो दङ। लाइनाव थानायाहाय टेस्ट नायजानो नागिरदों, कभिड टेस्ट नायजानो नागिरदों। आंबो फार्स्ट टाइम आरो कभिड टेस्टखौ नायजाफेराखैमोन, ओमफ्राय नायजानो नागिरबाय। नै नायबायानो गन्थं गुदुङाव सोयो। जा मेवखायोलै सयथिनोबो हायो, जाखाया। ओरैबो नेगेटिभ ओंखारदों आरोना रिजाल्टाहाय। ओमफ्राय बेखौ नायखांबासो लेखा रिसिप्ट मोननानैसो थुजानांगौ। लोगोआबो बेबो। ओमफ्राय दाथ' लोमजानायानो जाला, सिखारनोनो हाखाया सयथिनोबो। ओरैबायदि आथिं आखाइ बुख्रुबजोब्बाय लोमजानायानो, जेबो सिखारनो हाथायखाला। मैया मोनानिफ्रायनो लोमजादों आरोना आङो। दासिमबो बारा मोजां मोनथ'वाखै। मुलि जागासिनो दं आङो दा। लोमजाखानांगौसोनो, ओंखायनो लोमजाबाय खोमा। बिजि थुनो नागिरबाय, लाबाय आरोना। जाय थुजादों बे मिन्थिखागोन आरो एसेबाबो। थेंक इउ स' माच लोगोफोर।